video is only for entertainment. बे भिडिअ'आ रावनिबो जिउ जारिमिनजों गोरोबा आरो गोरोबलांदोंबाबो गिबियावनो निमाहा बिनाय थाखाबाय। गोजोन्थों। आय' सिख्ला महर गोसा थाम्फै बायदि ड्रेस गानना बहा थांनो नोंलाय हायला हुइला सोर थाम्फैनि फिसालाय फन हरलायखोब्रा माथो सना सं हेलौ सना हेलौ सैतु मा खालामबाय दं एर'प्लेन सालायबाय दं सना बारा गाजा दा बुं हंला साला जिखौ बाहायो जोमनो दैखौ बाहायो लोंनो दे हंला बुं नांखौ बहा बेरायलांनो Oh yeah बेरायनो लांगोन सना लांगोन कुरकुरिखौ जायोब्ला गाबो ख्राव गथ'खौ बुरखायो होनना आव आव थौदो लांसै सना नोंखौ बेरायनो पार्कआव गोदानखौ इंलिसाव बुङो निउ हुइसेला गाबो फ्रिउ थौदो होमब्लालाय बेरायनो थांदिनोसै आंनि जिउ फैदो होनबालाय जारकिन टार्निंआव दे फै आंबो थांबाय दं Yes La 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 Yes chips मोनजासिगोन कि चाय दाबो फैला थांनाया समायनाखा मोखांलाय दाबो मोनफैला साला आयु बेथ Hai Sona दासो फैदो मोख्रा हंला Oh no Hei Sona रागा जोंनालै सेवनाय साइकेलखौ लाना आंखौ लांनो फैदो फैदो Sona गाखोफैदो एर'प्लेनाव खोलैबा साब्बै नोंखो Oh no बिनि साइकेल बोरायाव गाखोबा आङो खिबुसो सालायलाङो Sona Sona नों बेसेदि समायना सोलेरा नोंनि बेसेदि मोना मोना हा मोनामो लाखि लाखि अंखानोसै आं लाखि होद मा सथ्रानगिरि बेलाय सरिलै Sona सरि गोरोन्थि जाबाय आंना आइजेंखौ बुङो असमियाफ्रा आदा काटेरा मा जायो सादा फक्सेन्टाबो नोंनि सिगाङाव जायगाम पानि जादा थेंक इउ आंनि हंला सना जुवा गेलेब्ला जायो कांला न'आव फैबोला हिनजावजों रायजायो जानला मोनला आंनि बयनिख्रुइबो गोदै सनानि मुङानो जाबाय हंला अ सरि मामोन मोख्रा हंला थु सैथु जोंहा बैयाव थांनानै जिरायहैनोसै थौ Sona
दे सना बेयावनो जिरायदो सना नों आंनि थाखाय मा खालामनो हागोन आङो सादा सिगारेट सोबोब्ला जायो मेगना खाना बयनिबो नखराव थाखायो जेंना सना नों बुंल' अखाफोरखौबो होफैगोन आं नोंनो लाबोना नोंलाय आंनि थाखाय मा खालामनो हागोन आंनि जिउनि हंला आङो मोसौआ जायो गांसोखौ गसंना गथ' गोरलैया लायो खिना छी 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 सना नों बुंल' टप जिन्स ब्लाउस दख'ना गासैखौबो होफैगोन आं लाबोना so cute आंनि हंला सना ओइ लोगोफोर ओइ नायना हरनाय हाय जैली हाय गायदाब मास्टारा बुङो रोङाबा सों खादरबारिनि समायना सिख्लायानो जाबाय नों बा मालाय नोंसोरासो जायलि आरो जायला जोबोद समायसोगारदों औ खावब्लि मालाय दावथु जरा बायदि थैंक यू गालदाब खावब्लि आरो पिलि इट्स अके थ' जोंहा थांदिनिसै बाय बाय जायलि आरो जायला बाय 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 खोनासंलाय जायलि नों आंखौ थगायाथ' थालिरखौ जाना बिगुर बायदि गारनाङाथ' साना दोबैलांना खोमसि खालामनाय बायदि खालामाथ' गोथाव मैगंनि मादाव दङ जिंखा गरम बोथोराव जों सलायो पांखा नों सिन्था दा खालाम आंनि गोसोनि लांदां एलबामाव नोंनो हिर'खा सना हेलौ बहा दं नों सना Oh no! आं सासे लोगोनियाव फैदों गामियाव न'खौ लुयो थिंसालिया जेसां खारबाबो आं मेंलिया फैदो थाब आं नायनो लुगैनाय हाथारलिया थांगौ नै आं बाद्रि लेवा दलङाव जना दं फै थाब सोरमोन बे सना जोंहानि प्राइम मिनिस्टार अ सरि आफा I am very sorry सुइटु गथ'फोरा गोरोन्थि लिरबोला होनो जों हुगार खामानि दामानि मावै सेंग्राखौ बुङो जों बेकार थादो सना आफाया लिंहरबाय आंखौ माबार बाय बाय स्कुलाव गथ'फोरा गानो टाइ गोलोम बोथोराव जों गायो माइ 10 ताकानि कुरकुरि जाखांना होननो खागरो नों बाय दे सना बाय बाय सालाखौ बेल बनायबाय इधर आओ बे मेरे को ऐसा क्यों लग रहा है कि दाल में कुछ नहीं पूरा ही काला है रोह बेखौ आफालियाव मानोना सोरबा लिंदों ना हिमालय Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need a नोंथांमोना भिडिअ खोनानानै माबोरै मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबावसै जाहाथे नोंथांमोना जोंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ लोगो लोगो नुनो हायो आरो जोंखौ फेसबुक एन्ड इन्स्टाग्रामाव फल' खालामनो दाबावसै लिंकआ डिसक्रिपसनाव होनाय दंखायो गोजोन्थों
गोजोन्थों